आङो बड'लेण्ड सोमावजेननायनिफ्रायनो आङो बिबानगिरि नङाब्लाबो फरायसा हान्जाजों आं लोब्बा दंफायो आरो बिभिन्न बायदिसिना खामानियाव बे लिरनायनि माबायाव आं बे लिरनायनि गेजेरजों जेरै जों माबा खालामनो हागोन लिरनायनि गेजेरजोंसो जों जोंनि आन्दलनखौ जों जौगाहोनो हागोन आरो रायजो राजाखौ मिथिहोनोब्ला प्रेस मिडिया जोंनो नांगौ बे समाव जोंहा प्रेस मिडिया होननाय मोनबो गैयामोन दिनै सिगां माने आन्दलनकारिफ्रा दा उपेन ब्रह्ममोनहा बड'फा उपेन ब्रह्ममोनहा सानसुमा खुंगुर बसुमतारिया बे मोनसे जाहोनावनो बिथांमोना इनायनो उसुबिदा गोग्लैदों बेनो जाबाय प्रेस मिडिया जों दिनै माबा मोनसे प्रेस रिलिज होनांगौ बेखौ जोङो रिपर्टारफोरनि दरखं दरखं थांनानै बिथांमोनखौ खाथिर खालामनानै बे प्रेस रिलिजखौ बिभिन्न बायदि प्रेस मिडियायाव होनो गोनां जायोमोन दा बेबायदियावनो जोंनि जि समाव सोमावसारनाया गोसारनांगौमोन जोंनि गेजेराव एबा भारतनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जेरैबायदि गोसारनांगौ बेबायदि गोसारनो हाथ'वाखैमोन सोमावसारनायाथ' जाबाय थै थां सोमावसारबाय जिउ दान होबाय बिनिफ्राय बर'फोरनि बे नारा नाथा सोमावसारनायखौ नुनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बै समाव माबामोन कंग्रेस गभर्नमेन्टमोन कंग्रेस सरकारा लेंहरनानै बर'फ्रा मा मा दाबि दावा खालामदों मा मा आंखाल दं मा मादों बेफोरखौ सावरायनानै मोनसे सुक्तियाव फैनो थाखाय मोनसे गोरोबथाव फैनो थाखाय बिथांमोना प्रस्ताब होबाय आरो बे सेन्ट्रेलनिबो खावलायनायाव सोमावसारिफ्राबो बै समनि गाहायै ABSU आरो BPSC ABSUनि माने लोगो माने सोमावसारारि हान्जा बे मोनसे BPSC बेनिफ्राय दिल्लीयाव सावरायनाय जाबाय 1993 आव बे गोरोबथाया जानानै फैयो माने बे समाव उपेन ब्रह्मआ गैलियामोन दा समाव नेहाथारिया जानो हागौ सानसुमा खुंगुर बसुमतारिमोन नामा ना आफादगिरि सानसुमा खुंगुर बे समाव नेहाथारिया रुबिराम ब्रह्ममोन आफादगिरा सानसुमा खुंगुर बसुमतारिमोन बिथांमोननि दैदेननायावनो मोनसे गोरोबथा जानानै थांबाय बे गोरोबथायानो जाहैबाय BSC बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बे गोरोबथाखौ मुंसाइ होनो थाखाय सोरबा सोरबा गोसो गैयामोन गोसो गैयैयाव सोरबा सोरबा बुजिलायबाय उपेन ब्रह्मआनो बुंलांदोंमोन बड'फा उपेन ब्रह्मआनो जे माबा मोनसे गोरोबथाव फैग्रोदो जोंनि सोमावसारनाया जाहाथे आगानसेबाबो जों दावगालांनो हायो बे गोरोबथानि गेजेरजों मोनसे खुन्दि बे खुन्दिखौ जों खालामनानै दोनखादो बेबायदि साजेसनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होलांदोंमोन दा बे बिथोनखौ लानानै बै समावनि सोमावसारारि ABSUआ बे गोरोबथाखौ खालामो उनाव फैनानै नुबाय जे सालिखौ सालिखा खालामनानै नायना नुबाय बहाय सिमानि जेबो गरन्थ गैया रांखान्थि माबानिबो जेबो गैया रैखाथिनिबो जेबो गैया जोंनि राव हारिमुनिबो जेबो रैखाथि गैया बिदिब्ला बे BSC अट'नमास काउन्सिलखौ लानानै मालाय मा लाब जानो बै समाव जोंनि हाथियार दैनानै सोमावसारग्राफोर BLTफ्रा गोदानै सावरायलायनानै आरो मोनसे गोरोबथायाव फैबाय बे जाबाय BTAD खिन्थु बे समाव बे गोरोबथायाव ABSUआ मुंसाइ होआखिसै माथ्र BLTफ्राल' होबाय दा बिदिनो फैनानै 16 बोसोर 15 बोसोर माने बे BTADनि बैथा हमग्राफोर जेरै बै समनि मुंसाइ होनायफोर हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि आरो
चन्दन ब्रह्म बिथांमोना बिटिएडिनि सासननि लाखामाव हमथाबबाय थाबाय बिदिनो बे सासननि लाखामाव हमथानो 16 बोसोर बिसोरो मोनथाम खेब बिथांमोना बिटिएखौ सालायबाय दा लासैनो नुनो मोनबाय जे मात्र जेरैबायदि सुक्तियाव दंमोन बेबायदि सुक्ति मथे बिथांमोना बिटिएडिखौ सालायाखै सजन प्रति तुफन प्रति बे मथेसो थांगासिनो दं अयनाय अत्याचार जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन जेरैबायदि उन्नति जानांगौमोन बेबायदि जायाखिसै बेवहाय जोंनि मेगन गुनु माखासेफ्रा बारायै फरायसा दैदेनगिरि बे सोमावसारनायनि आसोल बैथा हमग्रा फरायसा आफादा बेयाव रागा जोंनो हमबाय आरो बे खोथाखौ गाहायै सानदों फरायसा आफादा जोंनि गेजेरावनो हाथियार दैनानै बड'लेण्ड बिग्राबो दङ जों बिथांमोनखौ जुदि जों खौसेयाव लाबोनो हायाब्ला बे जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनखौ जों लाफानानै जुदि जों बे सोमावसारनायखौ खालामाब्ला जोंनि बड'लेण्ड बिनायाबो नंखाय जाहैगोन आरो बे बिबानखौ एबसुआनो गाहायै बानस'ना लानांगौ जाहैबाय बिथांमोना सावरायबाय बे हाथियार दैग्राफोरजों हाथियार दैग्राफ्राबो बिथांमोनाबो ओंखारबोबाय जों जयैनो गणतान्त्रिक पद्धतिजों जों सोमावसारनायखौ सिगांग्रोनो बिदिनो फैनानै बिथांमोनाबो फैफाबाय एबसुजों लोगोसे गणतान्त्रिक पद्धतिजों माबा खालामनो सोमावसारनानै जों बड'लेण्डखौ लाबोनो हायो नामा बे बेलायाव बिथांमोनाबो गोसो होबाय सारानो फैयै फैयै बिदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि खामानियावबो सुहोबाय बिथांमोनाबो बे दाबि दावाफोरखौ गनायथि होनानै सावरायनायनि आरो माबा फैफिनबाय टेबोलाव फैफिनबाय बे सावरायनायानो जाहैबाय थांनाय 27 जानुवारियाव बेखौ गोदानै सावरायफिनबाय गोदानै सावरायफिननायनि फिथाइ हिसाबै जों गोबां मोनबाय बिनि गेजेराव जों बेखौ मख'नांगोन जों दिनै सान्थि गोजोन बिटिएडिआ अराय सम सान्थि गोजोन खारन जोंनि गेजेराव जायफोर हाथियार दैनानै सोमावसारग्राफोर बिथांमोनाबो गणतान्त्रिक पद्धतिजोंनो सोमावसारनानै जोंनि मोननांगौफोरखौ जों बिनानै लानोसै होननानै बिथांमोनाबो थिरा जाबाय बिथांमोनाबो सोमावसारनायाव बे सावरायनायाव बिथांमोनाबो बाहागो लाबाय बे मोनसे देरहासार सावरायनाय आरो बिनिफ्राय मोनसे देरहासार माबा जाहैबाय जोंहा जोंनि जिखिनि हा खरलबसे जों मोनदोंमोन बेनो होननानै बेखौ जों एसे अरबावनो हायो आरो जों कन्स्टिटिउसनखौबो जोङो बारा बांहोनो हाबाय आरो मोजांनि बाथ्रा मा जों जिथुनाखि थुनलाइ आफाद जोनोम जानायनिफ्रायनो बिभिन्न संगठन बिहोबाय थादों सेपारेट डाइरेक्टरेट बे सेपारेट डाइरेक्टरखौबो जों मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे दङ देबनागरिजों लिरनाय जोंनि थुनलाइखौ आसामाव सेकेन्ड लेंगुवेज हिसाबैबो जों मोननो हाबाय बेबो बिराद माने गिदिर गिदिर देरहासारनाय बिथिङाव फिथाइ दा बेफोर फिथाइखौ जों जुदि जाफुंहोनोब्ला जोंनो मा नांगोन बुंसायाव माबायाव गोरोबथायाव खोथा दंमोन मास मोनथामनि उनावनो मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दानानै बेफोरखौ जाफुंसारनायनि माबा हाबाफारियाव आगान सुरगोन होननानै नाथाय बे समावनो बुहुमनां मारखि बेमार COVID-19 फैनानै बेफोर गासिबो थाद'नो गोनां जाहैबाय इलेक्सन जानांगौमोन इलेक्सनाबो बिनि थाखायनो जानो हायाखिसै
दा इलेक्सन जानांगौ इलेक्सन जाखांनायनि उनाव जायफोर माने बे गोरोबथायाव मुंसाइ होदों जाय जाय फसंथानफ्रा बिथांमोना पावाराव फैनांगौ पावाराव फैनानै होमब्लासो जोङो बे गोरोबथायाव जा जों माबा लाना फैदोंमोन बेफोरखौ जों जाफुंसारनो हागोन बिपि एफा बिसोर जुदि पावाराव फैब्लाबो बे गोरोबथाय मथे बिसोर खामानि मावनाय नङा बे देख बेखायनो जों पावाराव फैथारनांगोन पावाराव फैनो हायाब्ला जों बे गोरोबथायाव जाय जि माबा होदों बेफोरखौ जों जाफुंसारनो हागोन